सोलोंथाइनि गोहोआ थुंग्रिनिख्रुइबो गोबावसिन। हादरनि आंखाल, गोरिब, गुन्द्रा, लेखा रोङि आरिखौ जोबस्रांहोनो हानायनि गुबै राहायानो जाबाय सोलोंथाइ। बे बाथ्राखौनो नोजोर होनानै BKWSCनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वरगियारिया धनसिरि हालामनि उरियामघाट ओनसोलनि गंसेल' बर' बिजोंनि गोजौ फरायसालि बिनेश्वर ब्रह्म बर' गोजौ फरायसालिनि फैगौ मेट्रिक आनजाद होनो गोनां बर' फरायसाफोरनि न' थांनानै फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लोगो हमनानै आनजादाव गोबां नाम्बार लाना मोजां मासि आवग्रिना उथ्रिनानै जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ लानानै जिउनि इयुनखौ गाहामै दानो हायो बिनि थाखाय थुलुंगा होयो। इएम बिथांखौ लोगो होफायो गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि देरहासार नार्जारि, रेंमा आन्चलिक एबसुनि आफादगिरि लक्षीराम बसुमतारी आरो उरियामघाट रेंमा गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मनजन बसुमतारीया आनजादनि थाखाय उन सोलों एबा एक्सारसाइज खालामनो फरायसाफोरनो बहि कलम आरिबो होयो आरो जाय फरायसाफोरा सेथि एबा फार्स्ट डिभिजन मासि आरो बिनि बांसिन गोजौ नाम्बार लानानै उथ्रिनो हायो बिसोरनो 10,000 रां मदद होनाय जागोन होननानैबो फोरमायो। गलाघाट जिल्लानि धनसिरि हालामनि सिङाव बिनेश्वर ब्रह्म बर' हाइ स्कुलाव बर' फरायसाफोरा 2005 मायथाइनिफ्राय 2022 बोसोरसिम 17 बोसोर फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होदों। नाथाय मेट्रिक आनजादाव नुनो मोन्दों जे सेथि मासि बिथांमोन बेनिफ्राय उथ्रिनो हायाखै। उथ्रिनो हाहां जायो नाथाय हायाखै। बेनि थाखायनो मोनसे हाबाफारि लादों जायगानि रेंमा आन्चलिक बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो जिल्ला एबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथांखौ आरो रेंमा दखरा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मनजन बसुमतारी बिथांखौ लानानै बे गथ'फोरखौ जायफोरा मेट्रिक आनजाद होगोन देग्लाय बे मार्चआव जानो गोनां मेट्रिक आनजादाव बे मेट्रिक आनजाद होनो गोनां गथ'फोरखौ न'आव थांनानै बिसोरनि दिथागिरिफोरखौबो लोगो हमना बुंहैदों जे गथ'फोरखौ मोजां जोथोन लानो नांगौ आरो जाहाथे मोजां फरायनो हायो। बिनि थाखाय आङो बिथांमोना गथ'फोरा एक्सारसाइज खालामनो थाखाय बहि आरो कलम हैदों। लोगोसे आं मोनसे बाथ्रा होदों जायफोरा देग्लाय बे बिनेश्वर ब्रह्म बर' हाइ स्कुलनिफ्राय सेथि डिभिजन उथ्रिनो हागोन आं बिसोरनो साफायाव 10,000 खालाय अनसुंथाइ होगोन होननानै आं बुंदों। बेनि लोगोसेबो आङो आरो बायदि बिथिङाव मारै मदद खालामनो हायो खालामगोन। आं मैयानि दिनाव माखासे गार्जेन आरो माखासे स्टुडेन्टफोरखौ लोगो मोनबाय आरोबाव आं लोगो हमगोन सम सुबिदा दिहुननानै आनजादनि सिगां आं मिजिंथियो आरो बिथांमोनाबो बा जोंनि फरायसाफ्राबो खोथा होदों जे देग्लायनि आनजादाव बिसोर मोजां नाम्बार लाखिनानै जे फरायसालिनि मुं आरो जायगानि मुंखौ आरो बिमा बिफानि मुंखौ लाखिनाय लोगोसे इयुननि बिसोरनि जिउखौबो दानायाव बिसोर गोसो होगोन होननानै। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना रेजना नार्जारि। आं बिनेश्वर ब्रह्म बर' गोजौ फरायसालिनि 10 थाखोआव फरायो। जोंना एग्जामा 15 मार्चनिफ्राय सारमोना दिनै आंखौ फैनानै जाबायदि थुलुंगा होफैदोंबा आंखौ फराय होननानै जाबायदि एडभाइस होफैदों बिनि थाखाय आं सारमोननिसिम जोबोद साबायखर बावहरो आरो आंबो नाजागोन दि आं आंनि एग्जामनि रिजाल्टखौ मोजांनिफ्राय मोजांसिन लाबोगोन होननानै। खुलुमबाय, आंनि मुङा बिरफुं बसुमतारी। आं बिनेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनि 10 थाखोनि फरायसुला। आङो देग्लायनि बे 15 मार्चआव HSLC एग्जाम होनो नागिरदों आरो सारमोना आंखौ दिनै जोंनि न'आव फैनानै माने सेथि मासिखौ आवग्रिनो थाखाय थुलुंगा होफैदों आरो आङो नाजागोन लानो। जों एबार जोंनि बिनेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनि जिहेतु क्लास 10नि मेट्रिक जागोन बे जानो गोनां फैगौ 15 मार्चनिफ्राय बिनिनो जोंनि स्टुडेन्टफोरखौ जों एबार न' थांनानै जाहाथे गुट्टे स्टुडेन्टफ्रा मोजां पार्सेन्टेज लानानै पास जानो हायो लोगोसे बिमा बिफाखौ लानानै जों बुजायहैदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि BKWSCनि EM मुस्रि प्रदीप स्वरगियारि सार लोगोसे गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे रेंमाइ आन्चलिक बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो बिभिन्न दल संगठनजों जों सापर्ट खालामना जों थांदों बेयाव आरो बिसोरखौ बुजायहैदों जे मारै फरायनांगौ फरायनायनि स्टाइलफ्रा माबादि जिहेतु जों बिनेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनिफ्राय दिनैसिम खुलिजेननायनिफ्राय फार्स्ट डिभिजन मोननो हायाखै बिनि थाखाय जोंना एबार लक्ष्यआ जानांगौ जिहेतु लास्ट मेट्रिक NEP लागु जानायनि आवगोल जेरै लास्ट मेट्रिक बेयाव हाजारसे गथ'फ्रा जाहाथे मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनो जों गथैखिनिखौ बुंदों नोंसोर मोजाङै फार्स्ट डिभिजन मोननांगौ आरो हायोबा प्राय बेसेबां स्टुडेन्ट दं सब मोननांगौ होननानै जों बिसोरखौ बुजायहोदों लोगोसे बिसोरनो जों बहि
कलम जा एसे हायो प्रेक्टिस खालामनो थाखाय बेखौ जों बिसोरनो राननाय जादों।